लेखौ लुगैदों जोंनि गिबि खुंगिरि अनसुला प्रमद बर' बिथांनि जि माने दैदेननाय जि सान्थिनि मोनसे बिटिआर बेखौ रायजोफ्रा हमदांनो हादों आरो दिनै बिनिनो मोनसे परिचय जे मुसलपुर समस्तियाव थाल्ला बिपिएफखौ गारजोबनानै खनसे रायनो 3,000निबो बारा माने जोंनि सुबुंफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों आरोखि आं होनदों जे फैगौ समाव जोङो गोबां रोखोमनि सोलायनाय जोंनि समाजाव लाबोदों जे जोङो जोंनि लेखा फरायग्रा जि कलेजाव फरायनाय सेंग्राफोर दङ जोंनि बिनानावमोन दङ सिख्लाफोर दङ बिसोरखौ गासैखौबो जोङो फरायनायनि मोनसे सुबिदा 5,000 करि रां गियान सोरां आसनिजों आरो एलएसि वाइसआव एमएलए फोरनि जि जोंहा फान्ड दङ जि माने स्कलारशिप होनायनि स्किम दङ थिग बिदिनो इउपिएससि फरायनो थाखाय जेरै जोङो एक्सट्रायै जोङो मोनसे मिशन जोङो लन्च खालामदों बेबायदि थांखिफोरखौ रायजोफ्रा जोबोर मोजां मोनदों आरो गोदान आसनि 65 इयार्सनि एबभनि मानसिनो जों जेरै रोखोमनि जोङो दिनै आसनि होनो थांगासिनो दङ आरो अरुणोदय आसनि जि गोदानै आरो जोङो होनो थांगासिनो दङ बेजोंनो लोगोसे फैगौ 2 मासनि गेजेराव 1 लाखनिबो बारा बिटिआर ओनसोलाव जोङो माने रेशन कार्ड गोदानै होनो थांगासिनो दङ बेबायदि गोबां रोखोमनि आसनि दङ जाय आसनिखौ रायजोफ्रा माने गोमाजानो लुगैयाखै रायजोफ्रा मोननो लुगैदों बेनिखायनो प्रमद बर' सारनि दैदेननायाव मोनसे गोदान थासारि बानायनो थाखाय प्रमद बर' दैदेननायनि जि सरकार बे सरकारखौ मोजां मोननानै दिनै लोब मुसलपुर समस्तिया माने बिपिएफ होननाय गैयि बायदि परिचय होनानै दिनै इउपिपिएलआव लोगो जाफैजोबदों आरो आङो 100% बुङो दिनैनि दिनावबो साफा सानै बेरलावफोर बायदि बबावबा माने मोसौनि आथिङाव हयथ' हमथानानै दङ आं खावलायदों बेबायदि माने सोरखौबा माने हमथानानै थानायनि खुनु दिन गैया समाजखान्थिखौ सोलायनांगौ बेवहाय बयबो बाहागो लानांगौ ज' रायजोआ फैजोबनानै जोंनि जि सान्थिनि जि मोनसे थासारि जि सान्थिनि मोनसे खुंथाय बे खुंथायाव गासैबो बाहागो लानानै जोंनि जि सरकार प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों मोनसे सान्थि मोनसे जोङो समायना रमायना जों बिटिआर जों दानायाव ज' जाजोबनांगौ आरोखि आं मोनसेल' बुंदों गासैखौबो समान अननाय गासैनिबो समान मोनथाय अरुणोदय आसनिया गासिबनिबो थाखाय जोंनि रेशन कार्डआ गासिबनिबो थाखाय थिग बिदिनो जि माने जोंनि स्कलारशिपआ सोरबा बिपिएफनि थाखाय नङा सोरबा माने जिएसपिनि थाखाय नङा बेबायदि नङा गासैबो मोनथावथाव सोद्रोमायानो गासैबो आसनिखौ मोननांगौ बेनि बादिबो अमा फिनायनि जि मोनसे मिशन जि माने दाउ फिनायनि जि मोनसे मिशन फिसारिनि जि मोनसे मिशन सोलिदों बे मिशनजों आंहा बिश्वास दं मुसलपुर समस्तियाव जेसेबां रायजोफोर दङ गासैबनोबो आं मोनथाय होनो हागोन फैगौ 3 बोसोराव मुसलपुर समस्तिखौ आङो सबनिसायबो साबसिन समस्ति बानायनानै मोनसे जारिमिन होननानै आं गालांगोन होननानै नोंथांमोननि रादाबजों आं खोथा